दायो बेंआव माबालै बेंआवबो फैसा 100सो बख'यनांगौमोन। 100ल'? बहा थांनो नागिरदों बुंदो। टाउनाव बेरायहैनोसै। टाउनाव थाङो सोरबा? टाउनाव थांना मा खालामगोन? गस्लाखौनो आंनिखौसो खावखानासो खावखाब्रा। नोंनियानो गस्लाया एखेना सेम गाजा नांदो। ओमफ्राय माबोरै नांगोन दा टाउन थांना? मोजां नांगोन। मोजां नांगोन ना? बेरायगोन मा खालामगोन? लोगोफोरजों जमानो। आंनाथ' खालामनांगौआ बेंकआवबो थांनांगौ। ओमफ्राय? बेंकआव बख'नांगौ ओमफ्राय केरासिन लाबोनांगौमोन दा। लायबाय केरासिन लायाखै? लायाखै। नोंखौ दहाय लिंहरबाय नों फैयाखै। केरासिन आं थांबायसो नंदों नोंखौ ओमफ्राय आरो सासेखौ नायैनि मा खालामदो आसोला? फन रायलायगासिनो इयो। दे मा खालामबाय थादों बुं? फन रायलायबाय थादों आं फन। फन रायलायबाय थादों आसोला? टाइम हरसान। गामसाफ्रा मोजां आसोला सिख्लाफोरजोंल' रायलायो आरो नै माबादोंना ओइनिसो सुगसु खेला सुगोन माबायाव थांमारनो टाउन थांनो नागिरदो दायो थांमारगासिनो माबायाव मन्दिरालै हिरिम्बियाव ना गिदिंनो लुगैनायालाय खिन्थु आसोलानो डेन्जार रमान्टिक वाव आरो नै सासेयाथ' एक्टर जासिगोन बेथ' आरो सलमान खाननि एसिस्टेन्टमोन नामा सलमान खाननि एसिस्टेन्ट आरो नै बेथ' डेन्जार रमान्टिक आसोला हाया बिजों बे माने हिनजावनि साबासो साबा खामानि बिहा सोरखौनखो जाओ ठीक से जाओ गाजालै मा बुंनो आरोना जोंनिया एकदम सिंगोल मानसि नागिरबाबो मोनला माथो गोसो जाला रावजोंबो बोरायलांसिगोन बिजोंनो गारिफोरा ओंखारजोब्बाय नै आंनाव दारियानो गैला मोनबाय मा खालामदों सासे दे नोंथांनि मुङा मा खिन्थादो नामखौ नांथ'ला दे माबाफोर सोंजागोन बेलेग नोंथाङा हराव उन्दुनायनि सिगां ब्लेंकेट खावख्लुबनानै जोमनानै ब्लेंकेट सिङाव मा खालामो दे आङो मबाइल थुयो मबाइल थुनायनो उन्दुलांब्रे सारो ओमफ्राय गोसोथोनाय दंना गैया गैथ'आ सिंगोल आइ एम सिंगोल ओमफ्राय नोंना आं बिदि गैयालै बिदिखौ मोजां मोना इयो ओमफ्राय नोंथाङा दिनै दारि सिननो होनना बुंदोंमोन दारि सिनना सिनासै फैसा गारनो बादों ओंखायनो दा सिनग्रा सासे लोगोआ गैला सिनगौमोन बेखौ सिनगौमोन खानायखौ एसे हास'गौमोन ओमफ्रायो दा नोंथाङा बहा थांनो नागिरदों टाउनाव बेरायनोसै टाउनाव अ माय गड दा नोंजों लोगोसे थांगोन होमबालाय